खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर' थुनलाइ आफादा गांसे आबुं बां रावारि सोदोब बिहुं सुजुनायनि गिबि सावरायमेल लादों। दिनै बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव गुवाहाटी बाथौफुरि गरसुक आहमगावनि समाज थुनलाइ हारिमुवारि मावथांखिसालियाव गांसे आबुं बां रावारि सोदोब बिहुं सुजुनायनि गिबि सावरायमेल आरो मावबादा लानाय जादों आरो बे सावरायमेल लानायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लायो। प्रमद बर'आ बे सावरायमेलाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम बर'नि राव थुनलाइखौल' नङा गासैबो बिथिङावनो मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनायाव गोबां समनिफ्रायनो गोबां खामानिखौ मावबोदों आरो बर' थुनलाइ आफादा बर' राव थुनलाइखौ मुलुगनां खोन्दोआव गायसननो थाखाय जेसेबां एजेन्डा आरो मिशन लादोंमोन आरो जोंनि हारिनि सुबुंफोरखौ जोंनि रावखौ गेबेङै रायज्लायनायजों लोगोसे लिरनाय फरायनाय बेफोर खामानिखौ मावलांनो थाखाय जेराव मेराव मदद नांगौ बेवहाय बिटिआर सरकारा मदद होनो थाखाय थियारि होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि पेरेन्ट अर्गानाइजेसन आरो 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम बर'नि गासैबो बिथिंखौ राव थुनलाइल' नङा गासैबो बिथिंखौ मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनायाव माखासे समाव बिथांमोना नलेज इनपुट्स आरो माखासे समाव फिजिकेलि गोबां खामानिफोरखौ मावबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों बयबो गोग्गानाय मोनो जे जोंनि बर' रावा बेसेबांबा जौगाबाय 80 सिटआव थिसनजाबाय। बर' रावजों रिसार्च जागासिनो दङ जोंनि स्कलारफ्रा गावनि बिमा रावजोंनो स्टाडि आरो रिसार्च खालामनो हानाय जाबाय। दा नैबे समाव बर' थुनलाइ आफादा बेखौ मोनदांदों जे मोनसे माल्टिलेंगुवेल डिक्सनारि गोनां जादों। दा बेखौ बिथांमोना दिनैनिफ्राय बेवहाय मोनसे आबुं सेमिनार खुंनानै जोंनि बर'नि एक्सपार्टफोरखौ लानानै बे खामानिखौ आखायाव होबाय। बेनि उनाव माखासे गुबुन गुबुन खामानिफोरबो बिथांमोना आखायाव होनो नागिरदों। गुबै बाथ्राया जाबाय मा थांखांनाय समाव बर' थुनलाइ आफादाबो एखमबा बर' हारिनि दाङाबाजि बर' हारिनि बायदिसिना थासारियाव एफेक्ट जादों आरो बेवहायनो बिथांमोननि जि क्रिएटिभ खामानि बे मालाबा थाद'नो गोनां जाबोदों। नाथाय नैबे समाव मोनसे मोजां थासारि फैबाय। दा बेखौ आंबो लुबैदों जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय बर' थुनलाइ आफादा जेसेबां आगुनिफ्राय साननाय दङमोन जिखिनि एजेन्डा आखायाव लादोंमोन जिखिनि मिशन आरो भिजनफोरखौ लादोंमोन जे जोंनि बर' राव थुनलाइखौ मुलुगनां थाखोआव गायसननो थाखाय मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनो थाखाय आरो फारसेथिं जोंनि हारिनि सुबुंफोरखौबो जोंनि रावखौ गेबेङैनो रायनायजों लोगोसे लिरनाय फरायनाय जेरावबो जाहाथे उसुबिदा जाया बे खामानिखौ मावलांनो थाखाय जेराव जेराव मदद नांगौ बेवहाय बिटिआर सरकारा होनो थाखाय जों रेडि जानानै दङ आरो बिथांमोननि नाजानाया जाफुंसार जाथों। आरो आं मोनसेल' बाथ्रा खावलायगोन जोंनि हारियावबो गोबां स्कलार्सफोर ओंखारबाय रिसार्च खालामग्रा सुबुंफोर ओंखारबाय बिथांमोनाबो बर' थुनलाइ आफादजों थाफानानै बेफोर खामानि मावनायाव मदद होनांगौ। मानोना हारि दानाया सोरबा हारसिं मोनसे आफाद एबा सासे मानसिनि दारै बियो सम्भब जाया जुदि बयबो बेखौ मदद होआबा। दा नंखायनो दिनैनि समाव जायफोर रोंखा राखा एक्सपार्टफोर ओंखारबाय बे एक्सपार्टफ्रा गावबा गावनि केरियारजों लोगोसे हारिनि थाखाय जाहाथे एफा एफा सम होयो एफा एफा मदद होयो आं बेखौ खावलायदों। नट इन टार्म्स अफ मानि थाखा फैसानि बेलायाव बुङाखै जोङो जे बिथांमोननि नलेजनि सायाव बिथांमोननि एक्सपार्टिसनि सायाव बेखौ लानानै जाहाथे बे मदद होयो अब्लासो जोंनि बर'नि राव थुनलाइयाबो गुबुन जौगानाय राव थुनलाइजों समान समान दावगालांनो हागोन आं बेखौनो मिजिंथिदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं।
बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव आर.एन.बि. मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।